চলি দं बाहाय अवस्था परिस्थिति तामो सायखानारिका हायफानो नरकनो आंबो किसिसा कक कसारि थानाय तामनि हिंगाय नरक जेहेतु अर लिडार रकनि कक खानाना फायमानि गाय नरक बो पारावो थांगै सायना नांनाय जे चिनि लिडार अबहाय कक साव बा चिनि पारावो चिनि कामिवो चिनि अ करम छरावो बा मनु छलेंटा बा देमछरा कचो छरा हाय कासा कन्स्टिट्युएन्सि वो अबहाय गाहाम हामया ओंगै दङ होनै जों तिप्रामथा तांगै खायना नांखा निसिमि सुरु खायै तिप्रामथा बर' थांगै सगैनाय जों जत्तनो सिनान नांगौ जारा राजनीतियाव हिमै दंनाय जारा लिडार दंनाय रबो ताई जारा चिनि तंकसं दंनाय लुकु रबो तिप्रामथा आचाइफुरु निसिमि जेफ्रु चिनि बरकनि जोंजा लाचाइखा तिप्रामथानो नरक आरोनो नुगै माननाय बा तिप्रामथा थांगै बाचाइखा बिश्वजित देवबर्मा वाक तक बुमाहिखौ बुइ बुथारजाक मान जागाव बुबाग्रानो बासाजाक मानखा CAA जेफ्रु CA बिदंफ्रु चबा उनखा आफ्रुबो बुआग्रानो मानखा अबहाय गनिउइ पाइया जे तिप्रासानि जोंजाल बा तिप्रासानि बागै गुसुंगै आचाइनाय जेटा सरकार तुमानि बिल एबा सरकार तुमानि कायसा सरकार नामानि कायसा डिसिसन अबहाय रगबो बुबाग्रा हाय एकेबारे तिप्रामथानो बासामानि नुगनाय बा नुगजाखा तिप्रामथानि सिमिदा दायित्व तिप्रासानि हामक्रायतु बनानि बा तिप्रा चिनवा हास्तेनि हामक्रायतु बनानि नाकि बुबाग्रानि सिमि दायित्व जे ब सिमि तिप्रासानि कक सानाय ताई बाकी रकमखाय साखानि हयते जे अर्डार होजाकमानि आबो सिमि सानाय आबो बायखि तिप्रासा मोनथांजाकनाय तिप्रामथानि सिमि दा दायित्व जे विधानसभायाव थांगै कक बरकनो रोमान स्क्रिप्ट इंग्लिश बायखे जों मा सैनाय हनै जारा अन्न पार्टी खायनाय बरकनि बोसारावखाय कक बरक परिया बरकनि बोसारावनो बरक सोंगै नायथु बरकबोथ बांला बाय सैना मोसंयाबले बरकबोथ इंग्लिश बाय सैना मोसंगो तिप्रामथा सिमि दानाय जे चिनि अर चिनि पंचायत बीसी इलेक्शन नुंथु हनै 10 बছর ধরে 10 বছর सिगां इलेक्शन नुंमानि ताबो इलेक्शन नैया तिप्रामथानि सिमि दायित्व आबो तिप्रासा हनै नों लिडार हनै साक साकनो गसिखांखाय तिप्रासानि काहामो हामयावो तंथपुरु बा जेकुनु समयो नोंमा बासानाय जेकुनु पार्टी सामुं काहाम खायखांखे तिप्रामथा कुन दिनो केबेंग्ला बा नरक केबेंमान बनुग्ला विधानसभायाव जदि 60 जनानि बिसिं तिप्रामथा बादे ताई अन्न पार्टीनि बरक जदि तिप्रासानि कक सावो हंखाय तिप्रामथा आजागाव याफा खरबनाय तिप्रामथा आजागाव सापर्ट खायो जेकुनु पार्टी हंथुं CPM हंथुं कांग्रेस हंथुं BJP हंथुं किन्तु ताबुक चिनि तिप्रा हास्तेव तिप्रासानि बागै कक सानाय तिप्रासानि बागै जे चायांगै तंमानि आबोनि तैयै बिरोधखे कक सानाय तिप्रामथा सिमिसे नुगजागै तंसिउ ताई बाकी लिडार रखे तामंग बायखा नरकनि टेम्परारि 5 बोसोरनि सीटनि बागै नरकनि बुसानि जेनेरेशन नरकनि बुसानि भबिष्यत कि नरक फालि रिसिनाय आमबागिनो ताफुकताय बुहुकसं तिनि नरक जारा फायनाय नरकनि थानियानि कयमु नरक बुजिनानि नांनाय नरक सिनिनानि नांनाय नरकनि बागै साबो ककसा नरक बुद्रुइ रहमानि आबरक तिनि मिनिस्टार ओंखा आबरक तिनि MLA ओंखा बरक नरकनि बागै ककदासा ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार ओंगै तिप्रासानि बागै तामो खायतुखा बा अमुक जागानि MLA तिप्रासानि बागै तामो कक साखा आं जेफ्रु विधानसभायाव कक साना बागै प्रश्न रुओ विधानसभायाव के प्रश्न तानि रिजागो अकक विधानसभायाव मा सैया हनै अकक मा साया हनै तिप्रासानि खरांति सानानि विधानसभा नरक किरिजागो नरक तिनि
तिप्रामा था खरां ती सामानो नरक बेंगाय मानो बा मोनै कक साइ मानो फिर 10 बছर परे नों जेफोरो निनि आ पोस्ट पोजिशन तंया नाय निनि याकुं तलानि जेफोरो सीट गरिङै थानाय नोंआफोरो जवाब तामरिनाय निनि बुसा बुतै निनि बुसुकनो जवाब तामरिनाय चिनि बुरा बुरी ताबुक बो राजनीति बासन खनानान बागै बाजाराव मा फायो मेला ओंखाय मा थांगो प्रग्राम ओंखाय मा थांगो तामनि बागै तामनि हिंखाय ताबुक बो चिनि बरकनि थाने आशा तंखौ जे चिनि बागै चिनि लिडार कक सानाय चिनि बागै चिनि लिडार खरांति सानाय हिनै किन्तु तांगै तिप्रामा थासिमि खरांति साना नाम तांगै 48 करम सरानि एमएलए साइजों खरांति साना नाम 48 करम सरानि बागै ओ जागाव बीसी इलेक्शन खांगे जत पार्टी नि बरकनो कैंडिडेट नायब्ले जत पार्टी नि बरकनो अंको नायब्ले ओ जागाव बुट जितिवै पाइ खांगे डेभलपमेंट नि सामुं खायनायब्ले बीसी इलेक्शन खायदि नै तिप्रामा थारो सामानि आबुकी तिप्रामा थानि चायांखा ताबुक सुप्रीम कोर्ट पर्यंत केस होगैजा कुनु दिनो इलेक्शन खायदि रखनै कोर्ट रगो केस रक मा खाय आंबा साउ म्युनिसिपल इलेक्शन आगरतला म्युनिसिपल इलेक्शन के बाइके खायमान बरक नेरो के कोरोना आंगिया चिनिपुरुकाय गोबां माक ओ कारनि बागै खायमिया ओ कारनि बागै खायमिया ठीक आसे 2020 21 कोरोना दंगै माखना ताबुक तो करि खाबले कोरोना ताबुक नों ताब जवाब रिनाय चिनि अरनि जारा लिडार तंनाय र जारा नरकना फेमलकना फायनाय र गुबुन पार्टीनि बरक जारा नरकनो दाबी दाबा रुई चारा राबार चारा रिवै तकसा रिवै नरकनो बरकनि यां सतनि तलांना चेष्टा खायनाय र जारा चायतकनाय र बरक दिखाय मुसुंमा करि दे तिप्रासानि हामक्राय खायनानि बरक खाय बीसी इलेक्शन खायना मुसुंया दे आंबागिनो जोंचिनि लिडार न चिनिना नांनाय खोना जदि आं नरकनि बागै कक साया हंखाय नरक आनो बुद रुई तिनि जिति रुई अर एमएलए सनामै आं नरकनि बसकां कक सायदोंमोननि अबनि तामो माने तंसिनाय सादि आं जदि खोना गुबुननि पार्टी हाबै थांगै आं तिनि बीसी इलेक्शन नि कक से सालिया बांलादेशी हापायमानि कक से सालिया बुइनि कक मानसे सायतंसिनाय हंखाय जों निजेनि बागै बुफोर कक सानाय आमगै नरकनि थाने आंनि कयमुं नरकनि लिडार न सिनिदि नरकनो साबो थगाय तंफाय सिनिदि तिप्रासानि हामक्रायनि बागै कक सानानि बागै तिप्रासानि सिबि दायित्वया बीजेपी कक साकै बचिं मा कक न मानजुनाय बा समर्थन खायनाय सीपीएम कक साकांगे सीपीएम न बचिं समर्थन खायनाय नों तिप्रासानि बागै से कक सादि अब तिप्रामा थानि सिबि दायित्वया आमबगिनो चिनि जे दुख कष्ट न नुगै शुधु त्रिपुराव या ताई गोबांमा राज्य ताबुक मिलुगै बाक्सा अंखा जों ताइबो फानग्राक अंखा नरक तिनि जोंनो मुनिमानो नरक तिनि हनैमानो नरक 13 जन एमएलए बा नरक आसुक एमडीसी फिया जों फुनुगै रनाय तिप्रासानि बागै साबो कामखाय तिप्रासानि लगे साबो दं बुसकांगो 27 तारिख रेलिंग नाय आस्था बोलो आफुरु जों फुनुगै रनाय तिप्रासा साबुनि फाचिं दं नरक जे 1000 बाय 500 बाय तकसा बाय राबार चारा बाय नरक जे तिप्रासानो फेम लगै न बरक नरकनि yang तलांना नायमानि नरक बो नरकनि पकेटनि रांले रिया नरक बो पाब्लिकनि रांनो न पाब्लिक न तायु सारियो फिया नाहार मुं सिमिसे जुदा ताबो जारा चिनि अक्रा चाक्रा अर तंनाय रक न नरक न आं सोंना मुसुमु नरक चरायफुरुबो जे अवस्था तमनि ताबो बो अवस्था नखु किन्तु आसुक बो सोलाय जागियाखु नरक आगि चरायफुरुबो नरक नियागो हानि अधिकार करै ताबुक नरक बुरा बुरी इंगिबो नरक नियागो हानि अधिकार करै ओ हानि अधिकार करै तांगै तामनि के जों थानसा तंगै माया बुइनि अन्न राज्यआव थाङै नायदि हानि
मालिक माने हानि मालिक है बरक ओ जागाव फातानि बरक फाइ बिजनेस खाइनान पानो पारानि चौधरी पारानि चेयरमैन न से मा सोंनाय चिनी और पारानि चौधरी पारानि चेयरमैन के बो दरकार बो नांजागिया पाट्टा बो रिजागिया नोंहा कामनो माना खाइखांखायावबो चिनी पारानि जागा जोंनो सोंयावै तांगे खाइ हिंखाय पुलिस ते ननो केस खेर जानाय आसुकनि क्षमता करि चिनी याबो मेघालयाव थांनायदि नागालैंड थांदि मिजोराम थांदि एसटी सार्टिफिकेट नानानि पर्यन्त पारानि गावबुरानि सय मानानै ए आबो हाइके बरक थानसाके तंमानि बागै बरकनि याबो फान दङ चिनी और आ फान करै तामनि हिंखाय जोंनो पार्टी धर्म दाबि डिमान्ड आबो बायखायै फेमलगै मकलो रि खापुङै रि जाखा आमबगै नरक सिजादि नरक बाचादि चिनी बोसा बुतैनि भबिष्यत काहाम ओंना हिंखाय चिनी नाहार मुंतामो जोंहाबो सायमाना नांनाय बुबाग्रानि नाहार मुंतामाबो सायमाना नांनाय जारा नरक न फेमलक ना फाइने बरक न सोंदि नरक रमान स्क्रिप्ट नांगिया दे सरकार नरकनि पार्टीनि बख्रग तंनाय रक जतन मिनिस्ट्री काहाम 2 मिनिट बाय कक बरक न रमान स्क्रिप्ट बायके खाइरै मानो 2 मिनिट नांनाय किन्तु ओ 2 मिनिट नि न बसर बसर फनांगै 20-30 बसर फनांगै ताबु बरिया आरो न बुजिना नांनाय मुसुङै दातं ना बासनो सिन दा मुसुङै दं बरक न सोंदि जे नरक बीसी इलेक्शन खाइना मुसुङिया दे होननाय तिनि से बीसी इलेक्शन खाइरिलिया 10 बसर ताबु इलेक्शन मनि खना एडिसी इलेक्शन खाइरिया नाय सनि चेना किरुयै ताइकासे इलेक्शन खाइया नाय नों ताबुबो खरांथि साइमाया चिनि बरक हंगाय नरक बुफुर खरांथि सानाय आमबागै नरकनि लिडार न सिनिदि नरकनि बागै साबो कक सा सिनिदि आसुक सावैनो नरक न पाइपलाया हामबाय रुयै जारा तिनि अ थानसानि मारियो फाइने रकना आनि खाबाय खुबाय लामसकमानि ताइ हामजक मुंयाफोरै आनि कक अरन मथाका बेलाय बेलाय हामबाय